Soal biaya ketar ini ke, hah? Ikhlas Akhirnya mending na. Bimai emang kostum naso, naso. Hei, huru. Bisa nih, nampak bisa ayo. Penauzo. Hello, logoफोर आंनि दा दर्शकनि भिडिअ फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअ माबादि जायो नोंथांमोना जोबोद सिनायलांगोन होननानै आसा खालामबाय। थौदो लोगोफोर। फायनानै मा मावफैलायखोबा? बायद गोसा सान्दुं गोसा। खदाल बायनायखौ खदाल दोदो होनालैयो। खदाल दोदो? थान्दा फ्रेशनि लाना फैलायबाय नोंनो अननानै नै। गला। नै! आखाइ लेथ्रा होननानै दौनांगौ। दौनांगौ। दौनालाय नांगोन ओमफ्राय फ्रेशनि गुसु लाबोनानै होलायदो आरामसे। हौवाफोरखौथ' अननांगौ आरोलै। खदाला बायदो नै। हौवाफोरखौ अनबानोथ' अनजायो। मेन बायदि नङाबा मैदुर बिफां दानफायगोन। राग जाबाथाय। गोबाय था आं बेलेग हाबा मावनोसै। दाबो सङाखै नामा? हे माइलाय? सान्दुं गोसानि? बा आइदिया थिगानो दं मानसियालाय। हो? बाब सोर बिया खिथानाय नोंखो? हो? इखोलाबा आखाइ मोननै ना? अ इखोला दं। थिगानो दे। दे थिगानो मोजाङानो रोंगोलै आयदा माने गामि भितरनि नालाय आगोल माइ गायना जाखाग्रा बेखायनो आयदा रोंगो माइ गायनो गोथां मोनफेराखै इ बुस्थुखौबो लायो नालाय ना अ थिगानो मारथ' अ सान्दुं खामारा हमलायनांला होमबानिया ना आदसा थिगानो लोगोफोर जागोनलै बिराद आयदा रोंथारगोलै जायनि जाबा नो सोनानो बेखौनो लाना मावबाय थानो दायो दंफां थांबाला बुंनायगो दे बुद्धि दोङो मानसिया भिन्दि गायना लादो आरो इनो मैदेरफुलाव गायावनो दोङो फालौफोर गायना होदो जानो आन्था मैगं खिनिया दोङो आरो फालौफोरा इनो मोनजोबना दोङो फालौफोरा हामथारदोलै इनियानो मालाय कफिया आरो फैलायबाय नोङो सान्दुंसेयाव बै फुलिया बेयावनो दोंमोन एकदम सान्दुं गोसाथारलै थारनाया भिन्दिया थायनो जाथ'वाखै थाइबायना थायाखै थायहांदो दासो ना भिन्दिया जानो आन्था न'आवनो दंजोबोलै लोगोफोर एसे हा मा होनदो दे गान मोजां जादो दे सायाव लेस्राया थायाखैना लेस्राया थायथ'वाखै खोमालै ना गैया मैदेरफोर दे माव नायदो आं उखैनो हाथारला बेसे जाखोना इखिनि जानो आन्था मोनबाय थाबाबोथ' गोमोनखौ खाबाय थायाबा दाउआ जालांजोबो मिथिबायना गोमोन खाबाय थायाबा दाउआ जालांजोबो फोरानलायसिगोन फोरानना दोन दंजोबोलै लोगोफोर जानो आन्था न'आवनो एसेला आयै हिनजावा बेसेरा गरमाव बोरैबा जाथिथि जानांजोब्बाय दे बिमा सं दे थाब सं फेन होनानि बिराद खस्थ' माने गोरिब नालाय न'फोरा बायला जिला बेलेगनि बायसा माबा गैयाना माने पाक्का न'आव टाइल्सनि न'आव फेन सिङाव संनो मोना एसि सिङाव संनो मोना उपाय गैया नै गथ'नो माने हिनजाव न'आव नाखाना आं फेनखौनो होसाबबाय आरो दे सं बिमा सं मोजाङै गोथाव सं बिमा नोंखौ नुवाबा गोसोआनो मानोबा आंनिया जाथारा बिमा दे सनै इनो फेन होदो आरो इनो दे जिराय दे बिमा इमान खस्थ' फेनाव ज' इमान खस्थ' खालामनाङा दे बोथिसे रानना थागोन ना एख' नङा दे नै आहार गोसोआव बावबाय आं फेनखौ आयो फाल्थु नङा दे दासो गरमाव साहा लोंखांबाय नों स्प्राइटफोर लोङो नामा
Orang, gue gak bakal dulu ya. Maksud? Aku susah kayak. Itu tas spread. Spread aja ya. Nah, so. Putih ya? Putih sih. Ika mah. Kalau iफोरखो लोंबाय थानो हामा आं भुटाननिफ्राय सना ना मिलि जुलि सरखारलै उपाय गैया हाजिरा मावनानैबाबो खस्थ' खालामनानैबाबो जानांसिगोन आरो बिदिनो ना होमबा बिमा बेलेगबो आरो बहुत खालामासै खामगुराव होनो मा खायसे खामबाय आंथ' र' भाबियो बुज्रांबाय थायो नों थिग बाथ्राखौनो होनो खमाय बेलेग बादो खारनायनि बाथ्रा मालायफोरनि हिन्जावफोरा ज्राब ज्राब खारो जोंनियालाय माथो खारनोबो रोङा खारगौ र' टाइमजोंनो खारनायनि खारमार नोंनो आं जि नांगौ बेखौनो हरखागोन हाबा गोदान खालामफिनगोन खोलो खोलो गाबबाय बा थागोन खोना खारबा गाबा आं मानो गाबनो नोंनि थाखाय गाबनो गाबबाय थागोन बुरबक नों बायदि माबा थानायाबालाय मानो गाबा नोंलाय आं नोंखौ ओरैनो खस्थ' खालामनायखाय होनफ्लायो खिन्थु नों बायसा हिन्जावखौ जोङो आदियाव जोनाय बुट लाबनाय लोगोफोर खारसनबाय एख' साइज गैयाथ' ओइ मोखाङाव ओरैनो बें दाफबना गायसो मोजां नै मानसिफोरा बेखौनो सानमारो खोमा साफा होननो सानो नामाबा दाफबनायसो मोजां नुयो लोगोफोर एख' दावदैसो दैसे जादो दावदैखौ मा जानांगौ जानो होननानै जबाय जनानै आरो थुरा दावदैखौ जाना होबाय 12ता जाबायमोन दखौ खैथा जाखोनि जा दैसे जादो 12ता जाबायमोन एख' गैयिनि अमाया मासे अमा फिसाया ज' दंमोन दसं खाबाय माने एवलालासो जालांबाय थादों मासेया खोमोन ज्राव ज्रावसो जालांबाय थादों थौ गय अमा दारनायफोरावलाय मा थौ बबेयाव थांनो लिंफैदोंमोन गय खाव गय थेखना थुनानो माला 50,000 जागोन ना 50,000 जल्दि दे गय खावबाय फाथैलायना फाथै नंलाय फै इ हाग्रा सिङावनो इफोरलाय साफा खालामलायनांगौ जाबाय आरो न'फोरखौ मोजां नुवा स्रां नुवा थिं बांलाबाबो धोनिबाबो बिल्डिंबाबो साफादो लाखिनांगौसो मोजां नुयो नंगौ नारें आंनिया गोलैनो अलसियानि जातफोर ओइथ' गय बायसालायनो थाइसे मोजां नो साफा खालामनायावल' साइकेल सेनालाय बोरै जलायखो बिसोर दाब्लिं खारै जबायानो साइकेल बायनायानो गोबावानो जायाखै सेनानो दानो जलायबाय बुस्थुआनो जोरो होमबा जोरनांगोनथ' र' फैसाया ओरैनो खारबाय थागोन होमबा 10 थाखा लागोन आरो मारा मा 10 थाखा लानायलाय बाथ्रा साइकेल बायनायानो गोबावानो जायाखै फैसा थाखाया ओरैनो खारबाय थायो होनबा समिदार दे हुया नोंनिया बस'बाय था सेफायबाय था ओइ फेनखौबो सेफाय सेनखौनो दसेनो बस'ना लाबलायबाय नाया मानो साइकेल गोदानखौनो दुरबल नामा इनिसो नालाय दुरबल जान' दसेनो जनांगौ खालि बावैसो बायथारदो साइकेल बायनानै गोबावानो जायाखै दसेनो बस'ना लाना फैलायबाय साइकेल फिसायाव दाब्लिं गाखोनायसो ओइ गोदोर मानसिफोरा दाब्लिं गाखोगोन बेयाव स्टेनानो बाय जुर गोलैना आंनियाव हले फैसा बिनो नांखाया दे हर गयफोरा जों फाहामगोन नांदों हर A few moments later. सान्दुंजों गावलांसिगोन तक्ताफोरा सब बहुद दिन जाबाय सान्दुंआव थानाया लोगोफोर मिस्ट्रिबो लेंहरथ'नो हायाखै फैसाबो गैथ'वा बेखौनो खुलिजोबना दोनथ'नोसै आरो ओरैनो थास्लायस्लाय नङाबा मा मावनो आच्छा न'खौबो मावथ'नो हाला लोगोफोर ओइ हाग्रा जालायना दङ इनो इखिनि जाबदो र' ओइ खनाखै दोनदो
दुगैखांबाय लोगोफोर खामानि मावखांनानै दा बखौबो खारलांलायनोसै बरिया हौवाया एखि खस्थ' मावनानै सान्दुं गोसायाव गोलोमदै फेफे फुवा जादो बिखायाव आखाइ फारनैखौ होना बरिया उदुना था बरिया उदुना था दा जियानो जादों लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायखांबाय जानो हागौ माने गोबाङानो भिडिअखौ नायखांनानै माने साबस्क्राइब खालामनो बावगारलाङो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलायदो